आरो आसाम पुलिसाव साख्रि मोननो हाबाय, मा बुंगोन बेखौ लानानै? बयनि सिगां आङो आसाम फिजिकेल एकाडेमि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिबो गोजोन फुंबिलिनि बावहरनाय थाग्रोबाय। दिनै जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमियाव सा 7 जन स्टुडेन्टसफोर होदोंमोन। दा 7 जननि गेजेराव 7 जन सेलेक्ट जाबाय। दा सेलेक्ट जानाय गथ'फोरखौ जों दिनै बरायदों। दा जों बरायना जों ओरैबायदि गोजोननाय मोनदों, जोंनि गोजोननाया माने आनलिमिटेड आरोना। दिनै जों माबा मोनसे जोंनिफ्राय माबा मोनसे एक्सप्रेस खालायनो थाखाय जोंनाव सोदोबानो गैया बे जाना दं। खारन बिसोरनि जि खस्थ' खालायदोंमोन, लाइफआव सान हर जि खस्थ' खालायदों, बिसोरनि खस्थ'नि फिथाइखौ दिनै बिथांमोना मोनबाय। जि बिसोरनि एममोन, दा बिसोरनि एमखौ बिसोर साक्सेस खालायनो हाबाय। बा एमसिम सहैनायाव जों जोंनि सानै टिचार्सफोर दंमोन रिटेननि थाखाय, प्लास जों फिजिकेल सानै टिचार दं। जोंनि कपारेसन, गावसोरनि नाजानाय, बिमा बिफानि गासिबो कपारेसनजों दिनै बिथांमोना साक्सेस जानो हाबाय। दा साक्सेस जानो हानायाव जोङो बयबो, जोंबो आसाम फिजिकेल एकाडेमिनि साफ्रोमबो गथ'फ्रा खुसिजोब, प्लास बिमा बिफाफोरा बयबो खुसि, बयबो मोजां हामलायथि हरदों। दा जों बेखौनो आसा खालायो, इन फिउचारावबो जों बिदिनो साक्सेस खालायलांबाय थानो हागोन बा खालायलांबाय थागोन। आरो जोंनि टारगेटआनो बेनो, बेखार गथ'फोरखौ जाहाथे जों साक्सेस खालायलांजोबनो हायो, जाहाथे ओरैबा ओरै जाहाथे गोदाव सोराव जाना थाया। दा समखौथ' नोङो हगारनो हाला, जानला मोनला समखौ हगारजाया। दा सम थानायाव गासिबो खालायजोबोब्ला दिनै बिथांमोना बेबायदि साक्सेस जाजोबनो हागोन। माने बहुद गथ'फोर दङ, माने दिनैसिमाव माने खस्थ'खौ मोजां खालायजोबनो नागिरा, आद्रा खिद्रा खालायो। आद्रा खिद्रा खालायना बोरै साक्सेस जागोन? दा बेखौ सहैनो थाखाय जों प्रपार मेन्टेनेन्स खालायनांगौ, प्रपार टाइम टेबोल खारनांगौ, समखौ माने टारगेट फकाससिम सहैयागौमानि, गावनि एम्बिसनसिम सहैयागौ मानि नाजाथाबथारनांगौ आरोखि। बे जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमिनि साफ्रोमबो स्टुडेन्टखौ बेखौ बुजायो, प्लास खालायहोबाय थायो खस्थ'खौ। दिनैसिमाव नोंथांमोननि एकाडेमिया साबेसे साख्रि मोनदों? दिनैसिम जोंनियाव टटेल 23 जनसो सेलेक्ट जाबाय। 23 अलरेडि साख्रि मोनहैजोब्बाय। मा मा बिफानाव? कामान्ड' मोनबाय, अग्निबिर मोनबाय, टि आर्मि मोनबाय, सिआइएसएफ मोनबाय, बिएसएफ मोनबाय, ओमफ्राय दा नोङो नै गोदान दा पुलिसखौ मोनजोब्बाय। आरो गोबां? आरो गोबां मोनबावनांगौ दं। दा अग्निबिराव 25 जनसो दा अलरेडि जोंनाव पास जाजोबना दंखायो, जास्ट बिसोरनि फिजिकेल ल'खासै। ओमफ्राय रिटेन थाबाबो, सरि, रिटेनाव क्लियार जाबाय, फिजिकेल मेडिकेल बेल'सै। प्लास एसएससि जिडिआवबो अलरेडि 13 जनसो पास जाजोबना दंखायो जोंना, जास्ट अनलि फर मेडिकेलल'सै बिसोरना। दा गोबां गथ'फोर साक्सेस जाबोनांगौ दं आरो जों साक्सेस खालायलांबाय थागोन। जोंनि टारगेटआ बेनो, बेखार गथ'खौ मोनसे मोजां लामायाव दैथायहरनाय जोंनि खामानि। गोबां लाइमोनफोर दं जे गोसो गुदुं डिफेन्सआव थांनो थाखाय, बिथांमोनखौ मा खावलायगोन नोंथाङा बेखार? आं बेखौनो गोसो आंनि एकदमबारे आं हार्टजों, हार्डलि आरो ना, गोसो गोरबोजों आं बेखौ खावलायगोन, जाहाथे समखौ गोदाव सोराव दाखालाय। सम थानायावनो नोंसोर नाजाजोब। नाजाना लायोबानो नोंसोर 100% साख्रिखौ मोनगोन। खारन बेखार जाना जेबो लाब गैया। नों जेरै जि लामाजों मोजां लामाजों आगान सुरबा मोजां जाहैगोन, गाज्रि लामाजों आगान सुरबा गाज्रि जाहैगोन। दा ओंखायनो जों होनगोन, मोजां आगान सुरनोबा जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमियाव फै। जों मोजां डाइरेक्सन होगोन, मोजां मोजां साजेसन होनानै 100% मोजां लामाजों दैथायहरजोबगोन जों होननानै, बिदि होननानै जोङो आसाम फिजिकेल एकाडेमियाव खावलायहरनाय थायो आरो। नोंथांमोननि एकाडेमियाव जगाजग खालामनो मा सुबिदा दं? आरो जोंनाव मोनसे फेसबुक पेज दङ, आसाम फिजिकेल एकाडेमि अफिसियेल होननाय, प्लास आसाम फिजिकेल एकाडेमि अफिसियेल होननाय इउटुब चेनेलबो दं। बिनि थ्रुयैबो फैनो हायो, बा जोंना अलरेडि बे कन्टेक्ट नाम्बार दंजोबखायो। दा कन्टेक्ट नाम्बारखौबो जों दा नै मिडियानि माबायावबो जों होनाय जागोन, बेहायबो नोंथांमोना नायबाबो बेहायबो मोनबाय। दा बिनि थ्रुयैबो जोंनिसिम सफैनो हागोन आरो। मा मा सुबिदा दं? दा जोंनाव बे रिटेन, फिजिकेल, जानाय थानाय कमप्लिट जोंनाव फेसिलिटि दंजोबखायो। से लोग नौकरी मिला है। सबसे पहले तो जय हिंद, क्योंकि जय हिंद इंडिया में बोला जाता है और ये हम लोग ऑलरेडी एक्स आर्मी है, तो जय हिंद लागू है हमें। तो आज हम असम फिजिकल एकेडमी से इतने खुश है कि आप बोल नहीं सकते, क्योंकि हमारे असम फिजिकल की एकेडमी से आज छः लड़के पुलिस में सेलेक्ट हो गया है। इसकी वजह से हम लोग यहाँ पर इकट्ठा हुए हैं और खुशियाँ बांटे हैं। बहुत खुश है आज, बहुत बोल नहीं सकता, क्योंकि सिर्फ यही नहीं है, इससे पहले भी हमारा कई लड़के सेलेक्ट हो चुका है, चाहे आर्मी हो या एसएससी जीडी और कई सारे, मतलब सब में सेलेक्ट हो चुका है अभी तक। अभी आज तक हमारा 23 तक हमारा मतलब लड़के सेलेक्ट हो चुका है और आगे भी बहुत होने जा रहा है। आगे इतने होने जा रहा है कि गिनना ही मुश्किल हो जाएगा, क्योंकि आर्मी में इतने लड़के हमारा सिलेक्टेड हो चुका है। सिर्फ उनका अभी फ़िलहाल रह गया है सिर्फ फिजिकल और मेडिकल, इतना ही रह गया है। क्या क्या सुविधा है आप लोगों के? सुविधा हमारे यहाँ सब कुछ है। जितना फौज में जाने के लिए ज़रूरी है, वो सब हमारे पास अवेलेबल है। आप रिटेन से लेके हमारे पास फिजिकल है और खाने पीने के लिए कोई दिक्कत नहीं है, रहने के लिए भी कोई दिक्कत नहीं है।